खुलुमबाय दिनैनि फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दुरान्ड काप ट्रफिखौ बरायनो थाखाय साखाफारा जादों बेरगावआव दिनै दुरान्ड काप दावबायनाया बेरगावआव सफैगोन दिनैनि बे हाबाफारियावनो बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गोविन्द चन्द्र बसुमतारी बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' ब्रिगेडियार जी.एस. ग्रेवेल सोर्स चक्र कमान्डार 21 माउन्टेन आर्टिलारि ब्रिगेड लोगोसे बे हाबाफारियावनो बर'नि मुंदांखा मोसानाय बागुरुम्बा दिन्थिफुंनाय मुंदांखा मेथाइ खनगिरि इलिसा बर' मेथाइनि देंखो खोनानो मोनगोन आरो दोलो नै 15 बोसोर सिंनि जोलुर गेलेगिरि हानजाया बाहागो लागोन सानराइज एसि बेरगाव आरो केल' इन्डिया सेन्टार हरिसिंगाया दिनै बाहागो लागोन। दासान्दि सोलिबाय थानाय आयेन बेरेखायै एभिक्सन खालामनायनि बेरेखा आमसुआ सनिबार खालाराव एबा मैया रायजो नाङैनो धरना हाबाफारि लादों। बेबादिनो क'क्राझार चिल्ड्रेन पार्कआवबो धरना होनाय आरो हेंथा हाबाफारि लादों। हाबाफारिनि समाव सोमावसारगिरिफ्रा बेनार आरो प्लेकार्ड लानानै गोबां सोरखारनि बेरेखा स्ल'गान होदोंमोन जायनि जाहोनाव दावराव दावसिबो सोमजिदोंमोन। मख'नो गोनांदि सोमावसारगिरिफ्रा गथ'सा पार्कनिफ्राय जिल्ला कमिशनारनि मावख'सिम हानजा सुरनो लुबैदोंमोन नाथाय पुलिसआ गनायथि गैयै हेंथा हानजा सुरनायखौ होबथादोंमोन। बे समावनो बेरेखा सोमावसारनायाव बाहागो लानानै आमसु मिरु आफादनि लोगो नेहाथारि आमिनुर इस्लामआ गोख्रों अजद दैखांदों दि बिजेपि सोरखारा फैबाय थानाय 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै होखारनाय खालामगासिनो दं। आमिनुर इस्लामआ बुंथिदों दि बिजेपिआ सानो दि बियो गाहाम आसामाव सुबुंफोरखौ नाख्रेबनानै गोजौ आसामाव भट मोनगोन आरो बिथाङा बुंदोंमोन आसामाव दासिमबो मोजां सुबुंफोर दं आरो बिसोर मोनसे थार नोजोरजों बाङाइ अनजिमानि सुबुंफोरनि हेंथायै नाख्रेबनायखौ नायगासिनो दं। बिथाङा आरोबाव बुंबावदों दि फैबाय थानाय 2026 मायथाइनि बिसायख'थियाव गासैबो हारिफ्रा बिजेपि सोरखारनि बेरेखायै खौसे जानांगौ। थामथि खौराङाव दङ दासान्दि समाजारि बिजोङाव सावरायजाबाय थानाय आर्चिता पुक'नि सोमोन्दै गिदिर मोनसे खौराङा सोराङाव फैदों। थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो आर्चिता पुक'नि सोमोन्दै ससियेल मिडियायाव गोबां सावरायजाबाय थादों आरो मोनसे गेदेर आन्दोनि बाथ्रा ओंखारबोदों। आर्चितानि एक्स बयफ्रेन्ड प्रतिम बराखौ खानायनि उनाव मोनसे नंखाय रादाब ओंखारदों। प्रतिम बराखौ मैया तिनिसुकियाव हमनाय जादों। रिपर्टफोराव फोरमायथिनाय बायदिब्ला आर्चिता पुक'ना डिब्रुगड़नि सासे हाबा जानाय आइजो। आर्चिता पुक'ना आमेरिकायाव थाया। अजदफोरनि बायदिब्ला बे जाथाया आर्चितानि बारग' बयफ्रेन्डजों खालामजादोंमोन। आर्चितानि बायदि रोखोमनि सावगारिफोरखौ बिथांजोनि बारग' बयफ्रेन्ड प्रितम बरायानो माखासे स्प्रेड खालामनानै होदोंमोन। बेनि उनावनो आर्चितानि सावगारिफोरा समाजारि बिजोङाव गोसारदों आरो आर्चिता पुक'ना साइबार क्राइमनि बोलि जानांदों। जेराव रिपर्टफोराव बेखौ बुंनाय जादों दि भाइरेल सावगारिफोराव आर्चितानि मोखांल' दंमोन। देहानि आद्रा थानाय माखासे बाहागोफोरा एडिटिं खालामनाय। आर्चितानि सावगारि आरो भिडिअफोरखौ आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स बाहायनानै खालामनाय जादों थामहिनबा एआई बाहायनानै खालामनाय जादों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों एनडिबिनि गायसनगिरि आरो आफादगिरि रन्जन दैमारिनि बागै। माब्ला उदां अख्राङाव जामारगोन रन्जन दैमारिया? बेखौ लानानै गोबां बर' रायजो राजाफ्रा दासिमबो जिंगायाव गोग्लैदों आरो गोबां खौरां बिजोङाव सावराय जागासिनो थादों। गोबां दैदेनगिरिनि खुगा गोबां समफोरनिफ्रायनो रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौ होननानै सावरायनाया सोलिबोगासिनो आरो रायजो राजाफोरनि सिगाङावबो बुंबाय थादों गोबां दैदेनगिरिफ्रा। बेफोर गोबां बाथ्राफोरानो समाज बिजोङाव गोबाव समनिफ्रायनो खुंथायाव थानाय दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्रायबो खोनानो मोनबोदों। नाथाय दासिमबो रन्जन दैमारिया सिबिआइ केसजोंनो एक्टिभ जानानै थानायनि जाउनाव बिथाङा दासिमबो जोबथेसालियावनो दं। थांनाय मोनसे दान सिगां रन्जन दैमारि बिथांखौ पेर'लाव उदां खालामनानै फैदोंमोन जेराव बिथाङा 20 साननि थाखाय पेर'लाव उदां मोनदोंमोन। नाथाय बिथाङा जोबथेसालियाव थांफिननो गोनां जायो। माखासे दैदेनगिरिफ्रा गोबां समफोरावनो खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव जों भारत सोरखार आसाम सोरखारजों सावरायगासिनो एबा सावरायनाया सोलिगासिनो बेफोरबादि बुंबाय थानायखौ गोबां खेब खोनानो मोनबोगासिनो थादों। बिटिआर गोरोबथानि सागानगिरि हिसाबै आरो बिटिआर दफानि मोनसे दफायाव जिहेतु उदां खालामनायनि मोनसे दफा दंमोन नाथाय दफाया दासिमबो मावफुंजायैखौ नुनो मोनदों। बेनि गेजेराव नोंथांमोना खुंथाय सोरखार एबा बिटिआर सोरखारखौ मा खावलायनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमाय हरनो हागोन। 2020, 2021, 2023 आरो 2024 आरो 2025 गासै बिटिआर गोरोबथा जानाया दिनैसिम 5 बोसोराव आबुं जाबाय। नाथाय बिनि गेजेराव दुखुनांथावसिना बेनो एनडिबिनि गायसनगिरिखौ उदां खालामनांगौनि थाखाय बर' बिमानि मेगनाव बेसेबां मोदै गयो। बिटिसि बिसायख'थियाबो बारा सम गैलिया फैगौ सेप्तेम्बर दानावनो जानो थांगासिनो दङ।
सोरखारा गोदानाव फैयोब्ला एबा सोरखार गोदान फैयोब्ला दफाया मावफुंजागोन ना जाया? बेयाव जेराव खुंथाय थानाय सोरखाराबो मावखाया, आसा खालामो थाबैनो रन्जन दैमारिया उदां अख्राङाव जाहाथे बिथांनि बेलनि गेजेरजों बिथाङा थाबैनो उदां अख्राङाव फैनो हायो। थाबैनो बिथाङा जाहाथे बेल मोनो बेखौनो आसा खालामनाय थाबाय। बर'नि फिसा खोरोमसार बसुमतारिया एडुकेसन आइकन एवार्ड 2025 बान्थाखौ मोननो हादों। एनसीआर दिल्लीनि फारियादाबादाव जानाय मेजिक बुक अफ रेकर्डआ मैया आलागजार गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि खोरोमसार बसुमतारिनो एडुकेसन आइकन एवार्ड 2025 बान्थाखौ गथायबाय। मेजिक बुक अफ रेकर्डनि मासिगिरि डक्टर सीपी यादवआ सामलायनाय बान्था गथायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो सुप्रिम कर्ट अफ इन्डियानि एडभोकेट आरो इन्टारनेशनेल वेलफेयार हिउमेन राइट्स फाउन्डेशननि मासिगिरि डक्टर राम अवतार शर्माया। गोनां आलासि महरै बाहागो लायो फर्स 8 इन्टारनेशनेल गल्ड मेडेलिस्ट आरो वर्ल्ड रेकर्ड मोनगिरि फोरोंगिरि डक्टर राजिन्दर साइनिया। जिस्ट्री यादवआ दैदेननाय गथायनाय हाबाफारियावनो महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश, पश्चिम बंग, आसाम, तेलेंगाना, अन्ध्र प्रदेश, उत्तराखंड, हारियाना बायदि गासै मोन 18 रायजोनि गोबां आयदानि सुबुंफोरनोबो बान्था गथायनाय जायो। गुवाहाटीनि मेजिस्ट्रेट कल'नियाव सासे उफ्रा जिल्ला कमिशनारआ गावखौ फोथैनो नाजानाया गोबां फिनजाथाय सोमजिहोदों। मावख'गिरि जाय कामरुप मेट्र'पलिटान जिल्लानि उफ्रा जिल्ला कमिशनार महरै खामानि मावगासिनो दं, आथिखालाव गुवाहाटीनि मोनसे गावारि देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होन्नाबो मिथिमोनदों। त्रिदीप दुमार कनवार मुंनि सुबुङा, जेराव बे मावख'गिरिया मेजिस्ट्रेट कल'नियाव हाउस नाम्बार 4 निफ्राय बाज्रुमनानै गावखौ फोथैनो नाजादोंमोन। उनाव गोब्राब अबस्थानि उनाव बिथांखौ बांगारनि गंसे सोरखारि नङै देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। आथिखालाव बिथांखौ बैयाव फाहामथाय होबाय थादों आरो रिपर्टफोरनि बायदिब्ला एडिसीआ गावखौ फोथैनो नाजानायनि सिगां गांसे सुइसाइड नोट गालांदोंमोन। बबेखानि बिथांनि गावखौ फोथैनो नाजानायनि जाहोना दासिमबो रोखा नङा। गुबुन फारसे जायगानि पुलिसआ गासैबो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। मख'नो गोनांदि पुलिसनि नायबिजिरनायनि उनाव एडिसीनि गावखौ फोथैनो नाजानायनि गासैबो जाहोनखौ रोखा जागोन होन्नाबो मिथिहोदों पुलिस फारसेनिफ्राय। डक्टर अनजालि दैमारिनि दैदेननायाव जोनोम मोननाय APB राजखान्थि हान्जाया दासान्दि गोबां बियाब दाफुंनानै लानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि 14 नं निसिमा ब्लक लोगोसे आमथिखा प्राइमारि ब्लक दाफुंनानै लाबाय। फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव मैखोमै बिसायख'थि गेलेनो थाखाय गोदानै दाजानाय डक्टर अनजालि दैमारिनि दैदेननाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड थामहिनबा सुंद'यै APB राजखान्थि हान्जायाबो गावसोरनि राजखान्थि हान्जानि सोद्रोमा गासैखौबो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो थाखाय मिरु जिल्ला कमिटि दाफुंनायनि उनाव फिन आरोबाव 14 नं निसिमा ब्लक आरो आमथिखा प्राइमारिखौबो दाफुंनानै लायो। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि आमथिखायाव मैया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मिरु APBनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारि, लोगो आफादगिरि धीरेन बसुमतारी, इउनाइटेड फराम अफ एक्स NDBनि आफादगिरि सिलोगां बसुमतारी, नेहाथारि बिरमोनलां बिथांमोनजों लोगोसे गोबां राजखान्थि दोलोनि मावथि सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव 14 नं निसिमा ब्लक आरो आमथिखा प्राइमारिखौ दाफुंनाया जालाङो। मैया गोदानै दाजानाय 14 नं निसिमा ब्लकनि आफादगिरि महरै गिर्जन बसुमतारी, गाहाय नेहाथारि महरै रिंखां बसुमतारी आरो आमथिखा प्राइमारि APBनि आफादगिरि महरै परमिनास नार्जारी आरो गाहाय नेहाथारि महरै मक्केल इस्लारि बिथांमोनखौ सायख'नानै बिबान गथायो। क'क्राझारनि भारत भुटान सिमना ओनसोलाव BTR सोरखारजों लुफुंजानाय सुजित नार्जारी अडिट'रियामखौ बेखेवबाय। मख'नो गोनांदि बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबि मुंख्लं जानाय सुजित नार्जारीनि मुंखौ गोजोरै लाखिनो BTRनि गं 40 बियाबावबो 1 कौटि रांनि बाजेटजों BTR खुंथाया सुजित नार्जारीनि मुङै सावराय नब्लां लुफुंनायनि खोथा होनाय बादिनो गुबुन गुबुन बियाबफोराव लुफुंनानै होनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो 10 नं देबोरगाव बियाबनि सिङाव थानाय भारत भुटान सिमना ओनसोल सरलपारायाव बे सावराय नब्लांखौ थांनाय सानखालि लुफुंनानै बेखेवनाय हाबाफारिया जानानै थाङो। थांनाय सानखालि सानजौफु समाव रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारीनि आखाइजोंनो गोदानै लुफुंजानाय सुजित नार्जारी अडिट'रियाम हलखौ बेखेवो। बे हाबाफारियावनो मिरु UPPLनि अशोक छेत्री, UPPL दोलोनि मावख' नेहाथारि डिम्ब्रेश्वर उपाध्याय, देबोरगाव UPPLनि आफादगिरि बिजित बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। बर'नि कमेडियान फावखुंगुर मेन्देला ब्रह्मनि बे बोसोरनि गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि टिजारखौ बेखेवबाय।
थांनाय सानसे सिगां मोनाबिलि समाव बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्मनि गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि टिजारखौ बाक्सा जिल्ला राबंगिगाव किलिं रेस्टुरेन्टआव बेखेवनाया जालाङो। जाम्बी फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानो गोनां सनितपुर जिल्लानि जाखांफुनाय प्रडिउसार बिरफुं बर'नि नाजानायनि गेजेरजों दिहुनजानाय आरो बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्मनि स्ट'रि लिरनायाव ओंखारनो गोनां गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि टिजारखौ बाक्सा जिल्ला राबंगि दाउ थ्रिलिं रेस्टुरेन्टआव बेखेवो। बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै बेखेवनानै होयो मुंदांखा फावखुंगुर फैला जे बरगयारि बिथाङा। लोगोसे बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैयो बर'नि मुंदांखा आर्टिस्ट जेजास केरकाटारि, सालबारि जिल्ला बिसानि नेहाथारि सुलसन गयारि आरो गोबां फावखुंगुर, देंखोगिरि आरो आर्टिस्टफोरा बाहागो लादोंमोन। बे समाव बास दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थारैनो क'क्राझार दावबायारि सुबुंफोरनि थाखाय बे खौराङा बिटिआरनि बड'लेण्ड बास थामहिनबा बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट सार्भिसेसआ बाक्सा जिल्लानि निकासिनिफ्राय 127E नेशनेल हाइवे बरबरी बरिमाखा बरमा जानानै माहारियारि राजा लामाजों क'क्राझारसिम गोदानै गंसे बास हगारनो थिरांथा लादों। बे सिबिथायनि हाबाफारिखौ फ्लेग अफ खालामनानै बेखेवनानै होयो सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि मासिगिरि डक्टर दीपक कुमार बसुमतारिया। बिथाङा बे सिबिथायनि फ्लेग अफ खालामखांनायनि उनाव ओरैबायदि बाथ्रा बुंदि बे बासनि सुबिदाखौ होनायनि जाउनाव दावबायारिफ्रा थोंजोङै क'क्राझारसिम थांलाय फैलाय खालामनायनि राहाखौ मोननो हासिगोन। लोगोसे जायफोर बिथांमोना क'क्राझाराव खामानिफोरनि थाखाय थांगोन बिथांमोननि थाखायबो बे सिबिथाया जोबोद मोजां सुबिदा जागोन होनना बेबादि फोरमायो डक्टर दीपक कुमार बसुमतारिया। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बास सिबिथायखौ निकासिनिफ्राय फुंनि 6 रिंगानिफ्राय खारहोनाय जागोन। रायजोआव दासान्दि एभिक्सनखौ लानानै गोबां जायगायावनो धरना हाबाफारि लागासिनो दं। बेबादिनो नगाव जिल्लायावबो 100निबो बांसिन आमसुनि सोद्रोमाफोरा होखारनायनि बेरेखायै गिख्रंथाव हेंथा दिन्थिफुंदों। आमसुनि दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरा हेंथा दिन्थिफुंनायाव बाहागो लादोंमोन। हेंथा दिन्थिफुंनाय एबा धरना होनाय हाबाफारियाव सोमावसारगिरिफ्रा पुलिसजों नांलायदोंमोन। पुलिसआ सोमावसारग्रा एबा धरना होग्रा थावनिफोरनिफ्राय आमसुनि नगाव जिल्ला आफादगिरिखौ खादोंमोन। सोरखारनि बेरेखायै बायदि स्लगानजों आबहावाखौ दावराव दावसि सोमजिहोदोंमोन बिथांमोना। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुन
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।